আউট অফ জিরো রিক্রুটমেন্ট বন্ধ করতে হবে সিনিয়র ডিফেন্স রিক্রুটমেন্ট we want recruitment we want recruitment Cái slogan lấy tóm. আচ্ছা সংখ্যা চাকরি মায়া অনেক नोंनि 정파वनि बागै जों साख्रि जों जब नांगौ जोंनो जब दादारि खायनो निखन सरकार आबो बागै जों आबो खायोबा सानुबा दिनै जब न दादा खालामनानै निखनफ्राव No cái चाकरी खाइ जतों कुन पार्ट टाइम रो चाकरी खाइ जतों no खाया no गनो दंगो वे आबन बागै कुनु ताबो कुनु बर सरकार कुनु तलांना बसाया जोंनो बसखौ यो जों सलो सदनि सिमिनो बा सबै दंमाने ताबो चाकरी जोंखौ सारना रो खायाखौ बर सरकार ता हानि बागै जों सरकारनो कयो जों संखौ चाकरिनो जबनो दादारि तलांनानै निखन आसुनो No के नार्स पाइजाक दा नार्स पाइजाक दिनै बोसोर खानो नार्स 5 बोसोर नै दंबा जों जेनो गासै दंमाने चाकरि माया आबन बागै का No khap ang ro bai mo de malaka सरकार रो बा सीएम रो mo de malaka malai mana borok sawo telangnai hini sai dong da Tau gutlang ye ko No चाकरी सितलां हेनो ताम खाने आबन ता जों साख्रि माया जों जांफाय जानाय दिनै बुमा बुफा आसा खायो जोंनो परिरि खारां फुजा सबाय परिरि खा काय बुंनाय आसानोबोथ' जों पुरान खायनो नाङानो बोले दिनैनि नावनि मूल माने सानमुंखि ताम दिनै जोंनो तारतारि दिनै जब नानानै सोनाबन जों सानोदा नाया के ताम नाय न हाय जबा कत थानाय जों बरक नाया हांगाय जों देबुतर डेपुटेसनाबो थांनाय जों जबा खायनाय आबो सानो 살부스 로मे니 어가 살부스 로메니 어서 खाने माया के जबा खायनाय ता माया हांगे बा मा हिमलायनाय ता आफाखेन मा सलिलायनाय बरक ताबु बतलांया हांगे बा आसुक समयङै दं ताबु कोनो तलांनानै बसाया ताबु बसनो हांगाय